Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालाम बयबो मोजाङै दङ ओमफ्राय दिनै जोङो मेट्रिक रिजाल्टनि पार्टि जानो फैदों आरोना माने लिंहरदों नालाय फैबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोन देखायलांगोन बोरमा बेदर दङ ओमफ्राय मा दङमोनलै ना दङ बोरमा बेदर दङ ओमफ्राय मा दङ गल्ला सल्ला दङ आरोना जिखुनु नायलांबाय थादो देखायलांगोन जोंबो आरोना जाहोलां देखायलां आरो दिनै ब्लगा नायलांबाय थादो आरोना So guys, नैनि फंबाया फार्स्ट डिभिजन मारदों आरोना ओमफ्राय लेटार किहर लेटार मारसि साइन्स बुआ खतरनाक दिमाग दङ बेना फंबायना साइन्सआव दिमाग लागायदो इयो डेन्जार हादा हादा हानायनोथ' जोंहासो गैया लेटारबो गैया जेबो गैया मुर्ख नालाय जोंहा जों लाब गैया आरो बाबा जों हाखाया ना सानै आरो सासेया सेकेन्ड नांगौ ना जायनि न'आव दा पार्टि होबाय दङ बेनियाव सेकेन्ड थांदों आरोना माने न'नैजों मिलायनानै मोनसे न'आवनो होदों आरोना पार्टिखौ ओमफ्राय जानो लिंहरदों आंखौ ओमफ्राय फारसेजा ब्लगबो लानो होदों आरोना स' नायलांबाय थादो नों माबायदि नों दुखु ना खुसि नों फंबाया पास जानायनि दुखु मोनदों बेसारि फंबाया पास जानायनि ना लोगोफोर फारसेजा मा होनो इखो बुन्दिया भुजिया गल्ला लालमहन ना गल्ला होनोखौलाय मिथिलायलाङा ओमफ्राय नैबे जोंहा कालामन लोगोफोर आं दिनैसो खोनाबाय काला তোর মনটো কালা হয় তো মানে কালা দিছে जाबाय माने मोननाय ओमफ्राय बिथाङा फुदुंना होदों आरोना बोरै जायो टेस्टिखा आङो लोंनानै होनगोन आरो दे नायबाय था फुदुंनानै खालामसि अ खसाय खालामसि र' खादों इमान गरम दखन जिबाफ्रा हायजों बिथाङा फुदुंदों आं बिराद लोंनानै होनथारनोसै आरो बोरै जादों एरो बिसि सगटे आंदो फरते मेट्रिक होनाय मानसिफोरा गैया आरो ना दा बर्तमान दा दसथानानै देखायगासिनो आङो फैथ'वाखै माबा खारदों आं एक्चुअली ভালেই হৈছে মই টক পন কি কয় 100 মাৰ্কত মই টক 80 দিছো फारसेयानो या गल्ला मेट्रिक पासनि जाबाय आङो खदेसे कालामनथ' खाथ'इसो कालामन ओरैबादि टेस्टि आरोना कालामन बेना गोसानो कालामन होबाय कालामन नङा गोसा खिन्थु साफायै नै बेना बिराद फाल्तु खालामबाय हर देखायनोसै आङो नोंबो लोंलाय गावनिखौ नायलाय खिथुन नांथाबना दङ गिलासाव ओमफ्राय आंना मान बुरजायनि खायसे बा दे लोगोफोर लोंना लागोनसै आरोना ओइ नै इसोर सानैया मेट्रिक होनाया बक्स लांदों बक्स ये देखो ओइ मुक्तु गय साय फालासा हा guys आम्ही तर जायचं पार्टी हा बघा बिराट कष्ट की बायची रे या सा फाग्ला मिनि नङा मायबा सौथु इलायदो बिथाङा लोंनानै फेबाय बिथाङा एसे मोब्रें बिथाङा बटल लोंनो जिरायबाय दङ नैयाव दा होफैगोन बैयाव मानसि दङ ओमफ्राय बै बे साराय गिदिराव संदों आरोना मामोन बोरमा सागलि बेदर संदों सागलि बेदर नैयाव बे संदों आरोना बैयाव साराय गिदिराव रायजोनि साराय देबो kita metric di itu kok kita metric di Batumi mana udah kota vlogging nih ki number pin di siapa ya Ringkia Mukherjee this is man kan dikau tikurani omphay nih be ki koi itu apel rani apel pistai Desi apel itu di biarani itu di biarani di Beatrice itu baze sona jangan bawa aja kau ini
जोंबो VIP गेस्ट जाबाय दा न' सिङाव फैबाय ओमफ्राय नैबे जाबाय मामुनि बिसना एखेबारे दंखायो नैयाव जानानै उन्दुना थानाय बायदि नैबे जाबाय मेट्रिक होनायनि बिमा ओमफ्राय जाबाय जों ओमफ्राय नै जा मानसि दंसैयो आरो साराय दोनबाय Hi guys. Wis. Ja, we khalaman. Tasty sih na? Tasty, Korea. Korea sih boleh. Lagi. Mau kaya apa nai? Borong apa lagi tuh borong channel? Anjana muna kaya. Sampai nih Chúng Korea test nang đơn giản là này. Chị cha kaya. Sampai nih Này ya, này bây giờ phải má, berma mana? Mobil tuh udah kenapa? Oma sana nih dia. Berma. Thằng ai ra đây mệt và phải nơi về mà đời cái nó cái xí co bị thằng áp kể bấy bị thằng ai sẽ belteng nó bislah kaca tuh kadar naik sesaninya gelai sih kan dosi tanah naik saya zakasi kan sampai nih bisa kan hobi gra nas dapat di